Justice Forum, Boro People's Committee for Peace Initiative, आरो Society for Indigenous People's Rights बे मोनथाम आफादनि जानानै आं नोंथांमोनखौ बरायबाय आरो फैनायनि थाखाय साबायखर बावबाय। नोंथांमोना खोनाबाय मानि थाखाय जों दिनै बेखौ लिंदों। जों बयबो मिथिगौ जे दाख्लै 27 सेप्तेम्बर खालि NDFB नि गायसनगिरि आफादगिरि D.R. नाब्ला एबा रन्जन दैमारिखौ लाफानानै बिथांमोननि माखासे दैदेनगिरि आरो केडार्सफोरखौहाय मानगोनां हाई कर्टआ आरोबाव खनसे थैजासिम जेलाव थानायनि साजा फोसावो। जों बयबो मिन्थिखायो जे थांनाय 2019 मायथाइनि 30 जानुवारियावहाय बिथांमोनखौ लवार कर्ट एबा CBI नि लवार कर्टआ बेबादि साजा फोसावदोंमोन। गासै 15 आफादनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि गेजेराव 7खौ एक्विट खालामनानैहाय 10खौ थैजासिम जेलाव थानायनि साजा होदोंमोन। बेखौहाय जोङो चेलेन्ज खालामनानै हाई कर्टआव लांफिनदोंमोन, खारन बे बिजिरनायखौ जोङो सुखुखायाखैमोन बा जाफुंनाय बादि जों मोनाखैमोन, उचित बिसार खालामनाय बादि जों सानाखैमोन। बेवहाय बेखौ हाई कर्टआव एपिल खालामफिननाय जादोंमोन। हाई कर्टआवहाय बिजिरनानै थांनाय 27 सेप्तेम्बराव जि राय होबाय बेवहाय 10 नि मादाव 4खौ एक्विट खालामो, नाथाय गुबुन 6खौ आरोबाव लवार कर्टआ जा साजा होनाय बे साजाखौनो बहाल लाखियो एबा थैजासिम जेलाव थानांनायनि साजा फोसावफिनो। दा बाथ्राया जाबाय, जेब्ला 2019 मायथाइयावहाय लवार कर्ट CBI कर्टआ जेब्ला बे साजाखौ होदोंमोन, अब्ला NDFB जों सावरायनाया सोलिगासिनो दंमोन। पिस एकर्ड जाथ'वाखैमोन एबा सान्थि गोरोबथाया जाथ'वाखैमोन। बेनि उनाव साजा होबाय, जेलाव थानांबाय। जेलाव थानाय समावनो आसाम सोरखार एबा स्टेट सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारा बिथांमोनजों एकर्ड खालामो एबा गोरोबथा खालामो। गोबाङा बुंनो नागिरो जे कनभिक्ट जानाया बेखौ बियो आयेननि गेजेरजोंनो थांथारगोन। अब्ला बेबो मोनसे सोंलु एबा आयेनाव बेबो दोङो जे कनभिक्टेड मानसिजों एबा कनभिक्ट जानाय मानसिजों सोरखारा खुनु खामानि मावनो हाया। कनभिक्ट जानाय मानसिजों माबादिहाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बोरैहाय गोजोन गोरोबथाखौ खालामखो? अब्ला पिस एकर्डनि गोजोन गोरोबथानि ओंथिया बहा थाखो? बर' हारिनि मोनथाय गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय, नासयनाय, नाख्रेबजानाय, सोबख'जानाय बेफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय बे सोमावसारनायखौ सोरखारा एक्नलेज खालामदों, स्वीकार खालामदों, खालामनानै बुंदों जे बिसोरो गुबुन टेररिस्ट संगठन बादि नङा, जे बिसोर गावसोरनि मोनथाय दङ, बेनिखायनो बेबादि आखायाव हाथियार लानानै बेबादि खुद्रिखांदों आरो बेनिखायनो एक्नलेज खालामनानै सोरखाराबो सिज फायार खालामदों आरो NDFB निफ्रायबो सिज फायार खालामदों। बेनि उनावहाय सावरायनाया जागायजेननो थाखाय, सावरायनायखौ लांनो थाखाय इन्टारलकिउटर एपइन्टमेन्ट होदों। अब्ला बिनि उनावहाय सावराय फैनानै जेब्ला एकर्डआ जायो, अब्ला बे एकर्डखौ खालामनायनि उनाव जायफोरनि सोमावसारनायखौ एक्नलेज खालामनानै स्वीकार खालामनानैहाय बिथांमोनजों एकर्ड खालामबाय, अब्ला बिथांमोनखौ आरो जेलाव दोनफिननायनि बाथ्राया बहा थाखो? दिनै जों बेखौ बुंनो सानो, जों साननो बाध्य जादों जे दिनै जि कर्टफोर दङ, हाई कर्टआनो जा लवार कर्टआनो जा, बेफोरो पलिटिक्सनि बारगा नङा। जों सानदोंमोन उदाङै बिसार खालामनो हायो, नाथाय जों जि नुबाय उदांथि गैया। बेयावहाय पलिटिकेल इन्टारफेरेन्स जायो, राजखान्थियारि बेयावहाय आखाइ फोलावनानै बेयाव खामानि मावहरो। आरो जों बेखौ बेल' नङा, नोंथांमोना हयथ' मिन्थिया जानो हागौ बा जोंनि रायजो राजाया मिन्थिया जानो हागौ जे माबादिहाय 2020 मायथाइयाव एकर्ड खालामनो थाखाय बिथां NDFB नि फाउन्डार प्रेसिडेन्ट D.R. नाब्लाखौ जेलनिफ्राय बोरै लानानै थांनाय, बेखौ हयथ' गोबां रायजो राजायानो मिन्थिया। बेयावबो ओइ खालि जुदि सोरखारा इन्टारफेरेन्स खालामामोनब्ला, सोरखारा गोहो बाहायामोनब्ला मालाबाबो कनभिक्टेड मानसि सासेखौ बिदि लांनो हायामोन। आरो जुदि बेयाव बिदि खालामनो हाबायब्ला नैबेयाव आफ्टार एकर्ड मानो सोरखारा बेयावहाय गावसोरनि हट इच्छा मोनसे दिन्थिनो हायासै? 2020 मायथाइयाव सोरखारा हरखाब आंखौ
21 जानुवारि खालि फन खालामनानै बुंहरबाय तपन डेका आइबिनि जइन्ट डिरेक्टर बे समावहाय जे अंजलि তোমালোকৰ এডভকেটক কোৱা ৰঞ্জনৰ কাৰণে বেল ফাইল কৰিব লাগে মই আগতেই কৈছো ৰঞ্জনৰ অবিহনে চুক্তি নহয় रंजन गैयाब्ला बे सुक्तिया जानो हाया बेवहाय आं बेखौ खालाममारबाय नोंसोर इमिडिएट नोंसोरनि एडभकेटखौ बुंदो बेल फाइल खालामनांगौ कोर्टआव आं जोंनि एडभकेटखौ बुंहरबाय ओइखालि जोंनि एडभकेटआ गुवाहाटीयाव गैयामोन कार्बि आंलंआव थांदोंमोन बेनि उनाव बै समनि चिफ मिनिस्टार सनवालनि सर्बानन्द सनवाल बिथांनि लिगेल एडभाइजार शान्तनु भरालिया फन खालामलायना बुंबाय बायद' हुनकाले करक आं होनबाय जोंनि एडभकेटआ गुवाहाटीयाव गैया जिखि जाया ओइखालि बिथाङा हराव सफैबाय एडभकेटआ बिनि अखानायै बिथाङा होनबाय आं दिनै सम लानांगोन बेल पेटिशनखौ आङो बानायनो नांगोन स' 22 तारिखआव बेखौ बिथाङा प्रिपेयार खालामनो थाखाय सम लाबाय जोंनि एडभकेटआ 23 तारिखआव एबा 23 जानुवारियावहाय बेखौ कोर्टआव साबमिट खालामबाय बेल पिटिशनखौहाय बिनि उनाव 24 जानुवारि 24 जानुवारियावहाय हियारिं उथिबाय फुं बाहागोआवनो हाइकोर्टआ बुंबाय जों बेल होनो हाया सोरखारा जुदि माबाफोर लेखाफोर हरोब्ला सोरखारा जुदि माबाफोर बुंहरोब्ला इन्सट्राक्शन होयोब्लासो जोङो बेल होनो हागोन होननानै बेनिखाय दिनैनि थाखाय बे हियारिंखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय फैगौ समबार खालि आरो हियारिं लाफिननाय जागोन बेनि उनाव बे खुरांखौ आंखौ खोन्थाहरबाय एडभकेटआ जे নহ'ल बेलटु सरकारे बोले किबा कागज पत्र দিব লাগিব सरकारे बोले किबा इन्सट्राक्शन দিব লাগিব তেতিয়াহে হ'ব सोरखारा इन्सट्राक्शन हरबासो जागोन आं लोगो लोगो आइबिनि जइन्ट डिरेक्टर तपन डेकाखौ फन खालामबाय जे এনেকুৱা কথা बेल নহ'ल আপোনালোকে बोले किबा कागज দিব লাগে हेतु दिलेहे হ'ব बे बागदाव खांबाय आं हुमबारলৈ पिसवाले हुमबारলৈ आकु हियारिंटु হ'ব बे हुमबारे केइ तारिख आं बाय 27 एटुटु নহ'ब 27 तारिखे आमी कामटु करिम बुलियै भाबिसु 27 तारिखआव जों खामानिखौनो मावगोन सानदों से बिदिबाथ' जानाय नङा आंनो नोंथांमोना मा मावनो हायो नोंथांमोननि खोथा बोरै मावनांगौ आं खबरखौ होनांगौ होबाय आरो बिथिं आङो चिफ मिनिस्टारनि आसामनि चिफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजार शान्तनु भरालिनोबो एखे आं रादाबखौ हरबाय बिदि सोरखारनिफ्राय जुदि माबा मोनसे इन्सट्राक्शन फैयाब्ला बेल होआ होनबाय नंगौ नामा जों माबा मोनसे खालामनांगोन बिनि उनाव बिपिएफनि गोबां लिडारफोर आदा नाब्ला मोनखौ लोगो हमनो थाखाय जेलाव थांनो फैदोंमोन ओइखालि आंखौबो लिंहरबाय जेलाव नोंथाङाबो फैनांगौ होननानै आंबो थांबाय स' 1 बाजिनिफ्राय 3 बाजिसिम आं जेल सिङाव फनखौ बाहेरायाव दोननानै लांनो मोना गारियाव दोननानै आं जेल सिङाव दङ बुंबाय जे गोबां मिस कल आइबि तपन डेका बिथांनिफ्राय आरो सीएमनि लिगेल एडभाइजार शान्तनु भरालिनिफ्राय आं शान्तनु भरालि बिथांखौ सिगाङाव कल खालामबाय अब्ला बिथाङा होनबाय रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनो गोसो गैया नामा नोंथांमोना जोंखौ मानो इगनर खालामदों आंनो मानो बेबादि बुंदों अब्ला होनबाय नोंथाङाबो फन दैखाङाखै जों बेसेबां फन खालामदों नोंसिनि एडभकेटआबो फन दैखाङाखै बेसेबां जों कल खालामदों आं होनबाय एडभकेटआ सानाव फन हमनो असुबिदा कारन बिथाङा कोर्टआव दङ साइलेन्टआव दोनो बिसोरो कोर्टआव थानायाव फन लाया आरो आं जेलाव दङमोन आदाखौ लोगो हमनो थाखाय माखासे आलासि फैनाय स' आं बिसोरजों दङमोन नों मिथिखायो जे आं फनखौ सिङाव लांनो हाया अब्ला बिथाङा बुंबाय जे सेन्ट्रेल सोरखारनो रन्जन दैमारिखौ नांथारगौ बेवहाय सोरखारनिफ्राय जि मावनो गोनां बेखिनिखौ मावनानै हरजोबबाय आरो दा नैथि खेबनि थाखाय 3 बाजियाव दा हाइकोर्टआव रन्जन दैमारिनि बेलनि हियारिं जागोन नों जेराव दङो जेरै दङ नों हाइकोर्टआव दानो थांदो आं फुंनिफ्राय जेबो जायाखैमोन जानो जिरायहांदोंमोन हटेलाव आरो बेखौ आङो जाया लोङा खारनानै आङो हाइकोर्ट फारसे थांबाय हाइकोर्ट मोननो 5 मिनिट थाब्लानो एडभकेटआ आंखौ फन खालामना बुंबाय बेला जाबाय 4टाव बेनि उनाव बेलखौ जों नुवाखै बेल कपिखौ जों नुवाखै भार्बेलि अर्डार होबाय बेखौ टाइप खालामनाय लिरगौ मानि मागौ मानि कोर्टआनो बन्द जाबाय 7टाव जोंनो बे कपिखौ होबाय नायब्ला नुबाय जे बेयो इन्टारिम बेल जिखि जाया आं बेयाव मा बुंनो नागिरदों जे दिनै सोरखारा गोसो खालामोबा बेखौ दिहुननानै लानानै थांनो हायो एकर्डनि थाखाय अब्ला नैबेयाव आफ्टर पिस एकर्ड गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव गिव एन्ड टेक forgive and forget mutual understanding for the interest of the peace political बन्दी बिथांमोना political prisoner बिथांमोना साधारन ओरैनो गुबुन खयदी बादि नङा गुबुन क्रिमिनेल बादि नङा दिनै एनडीएफबीनि जेसेबां दङ
60निख्रुइबो बारा जिखिनि दङ all are political prisoner पलिटिकेलि खालामनो हायि जेबो गैया बेयावहाय सोरखारनि हट इच्छा मोजां साननाय लुबैनायल' थानांगोन किन्तु जुदि गासैखौबो हिसाब निकासल' खालामोब्ला गावबा गाव गोहोआव जनायनि माबेखौबा लानायनि लायैनि मोननायनि मोनैनि खहा जानायनि जायनि जुदि हिसाब खालामोब्ला मालाबाबो बेयो पलिटिकेल इच्छाखौ दिन्थिनाय जाया एबा राजखान्थियारि जिथु मोजां दिन्थिनांगौ बेखौ दिन्थिनायखौ जोङो मालाबाबो मोननो हानाय नङा आरो बे केसाव बेनो जादों दिनै आरो बिदिबो जाबावदों जे जों मिन्थिनायाव सासे मानसिनि हियारिंखौ मोनसे केसनि हियारिंखौ सानसेयाव खनसेल' लानो हायो माबोरै ओइखालि खननै लानो हाखो सेन्ट्रेल सोरखारा बुंहरबाय नालाय स्टेट गभर्नमेन्टआ लुबैबाय नालाय सासे मानसिनि बेल हियारिंखौ 24 जानुवारियाव 2020 नि 24 जानुवारियाव खननै लानो हाबाय बेबोथ' आयेन बेरेखा बिनिख्रुइ आरो इन्टारेस्टिंआ जाबाय अखानायै 25 जानुवारि 4th सैटरडे हलिडे कोर्ट बन्द ओइखालि मा खालामखो चीफ मिनिस्टारनि लीगल एडवाइजर शान्तनु भराइलिया गावनो कोर्टआव जोंजों दंफैयो 2 बाजिसिम कोर्ट बन्द नाथाय कोर्टनि तालाखौ खेवहोनानै न'निफ्राय जाजखौ लानानै फैनानै आदानि बेल बन्द लादों मोनसे बेल बन्दखौ सिबिआइनिखौ जाजनि न'आव थांनानै बेल बन्द लाहोदों आरो माखासेखौहाय बन्द कोर्टखौ ताला खेवहोनानै जाजखौ न'निफ्राय लानानै फैनानैहाय मा खालामदों बेल होहोदों स' गभर्नमेन्ट can do everything they can do everything if they want बिसोर लुबैब्ला गासैखौबो खालामनो हायो बन्द दिनाव सोरखारि चीफ मिनिस्टारनि लीगल एडवाइजारा कोर्टआव थाफैलायनानै जोंनाव फट' दङ बिथाङा जोंजों 2टासिम थादों बिथाङा ओरैबो होनबावदों जे जों गोसो खालामब्लाथ' बेफोरखौ बेल लायालासिनो लांनोबो हायो बेबादिबो होनबावदों बिथाङा आं जेब्ला होनदों जे बिथाङा बाग्लायबाय जे 1था जाबाय 1.5था जाबाय 2था जाबाय जायाबो जाया अब्ला आं होनदों सोनो इजि शान्तनु किन्तु दिहुननो बेसेबां गोब्राब नाय होनदों नाय जोंथ' इच्छा खालामोब्ला सोरखार हिसाबै जोङो बेल सेल लायालासिनो लांनो हायो किन्तु मानसिफ्रा गाज्रि बुंगोन बेयावहाय जोङो बेल लादों बेबादि खोथाबो बिथाङा ओइखालि बुंदों ओइखालि बे केम्पासाव आंल' गैयामोन जोंनि बेल बन्द लानो थाखायनो 15 जनसोनिबो बारा मानसि थांनाय फुंनि 5टायावनो थांदों गामिनिफ्राय थ' बेबादिहाय जोंनि कुइसना बे जे जेखौ इलिगेल होननानै मिथियो बेखौ जुदि सोरखारा इन्टारफेयार खालामनानै सोरखारा आखाय होनानै जुदि कोर्टनि गासैबो खामानिखौ मावनो हायोबा नैबेखौ एकर्ड खालामनायनि उनाव मानो हायाखिसै बख'नो जों बेखौ खालि रोखा जे दिहुननो गोसो गैया नङाब्ला बेखौ दिहुननो हायो